हाब मा एसे डेन्जार बुस्थु नोंसोरलाय खिन्थु हौवा गुरैफोरनि हिनजावफोरा नैफोरबायदि आखल जायो जोंनि हिनजावफोरा बेबायदि जाथोंलाय खेला दामखावगोन खेला खिन्थु डाइरेक्ट सिदा बुंखायो आं नों फान्थावल' बार नों फान्थावनि थाखायसो नों बेजों थांदों आदैया खामानि जालामोन खोमा इन्जिना खम गरम मादै फैसालिया नैबे सेना बिमाया फेसबुकआव इउटुबाव बोलाबानो मोननाया डेन्जारथार माथ' खम गरम जाना दंमोन बे बुस्थुआ दा माथो गांसो गोरलै नागिरनानै माथो हौवा आदैखौ माथो गारनोसैनो माथो हेलौ आदै मादै फोदैमोन नोंथांमोना ससे क्लिप्सखौ खोनासं बिनि उनाव आङो रोखायै लागावगोन जोबोद इन्टारेस्टिंबो खिन्थु दुखुबो आरो साननो थांबाथ' डेन्जार मिनिथावना एफा न'खर गोनां मानसि फिसाजोफोरानो हाबा हरनो सम जालायलायबाय आरो बे समावनो माने देगार गोदान खम गला फान्थाव गोदान नांगौनो थ' क्लिप्सखौ नोंथांमोना ससे खोनासं बिनि उनाव लागायखावगोन खोनासंनो रेडि जा आसोलफोर मिथिबाय दा गाज्रि मोना लाब गैया मादै फैसालि भिडिअखौ नायदोंबा मिथिबायना आं हले लागावग्रा दानखावग्रा मानसिखा स' क्लिप्सखौ नायलांदो नोंथांमोना नंगौमै असियानो टेक खालामगोन बेखौ नों सोरजों रायलायगोन ओमफ्राय आंना बोराया जाम्बा आंखौ मादै फैसालिना बिगुमै उसिबो दंबावोनो होमबाबो उसि जालायनानै गावनि बिबोनांखौनो बुजायनो रोंला आरो हाला दा जोंनि बर' समाजनि आफादफोरखौसो बुंगोन आं ना बेबायदिनो जानो होथारनोसै बा जाबाथ' एक्सुवेलि मोजां जोंबो बोरैबा एक्सचेन्ज खालामनो हालाबायगोन खोमा आंबो बेखौसो नागिरले बाला दाना आजिखालि जामारबाथ' बोरैबा मोजांसो बिदि सोलाय सोल' खालामनो हाबा आरो मा खोथा होनना बुंदों बियो आंनि बोराया जाम्बानो जाम्बा मालाय माबोरैथो सानै फिसाजो गखो जोनोम जाखो बोरैबासो थाङो आंना खोथायानो रागाजोंनो जाम्बाबालाय माबोरैथो फिसा सानै गाहाम जाखो आरो रुजु-रुमु संसारखौ माबोरै जाखो आरो रुजु-रुमु संसारखौ माबोरै जाखो एथ' दिन बुरिलायबाय नोङो बाजै एसे न'खरनि खोथाखौथ' नों सान नों फिसाजोफोरनि लाइफखौथ' एसे सान नों गावनि लाइफआ जियानो जाबाय एसे धैर्य थानांगौलै बाजै मिथिबायना नों दा आदाया बेसे सिन्था बेसे दुखुआव दं नों बुजिदों बेखौ आंल' सानसे थानानै बियो मा जागोन होनना थारमाने आंनाव मोनसे बिदि बेरखांबाय आरो मादैया गावनि न'खरखौ सानला आदैखौबो सानला ओमफ्राय फिसाजो सानैखौबो सानला ओमफ्राय दा माने बै गोसथोनाय लाबारखौसो सानोसै आरोखि मा साननो डाइरेक्ट खोथा देगार लाबार फान्थाव लाबार ना मा होनो गाइसमोन डाइरेक्ट फान्थाव लाबारब्रा बियो ना मा होनो एफा रुजु-रुमु संसार जाबाय गथ' सानै मोनलायबाय एथ' दिन संसार जाबोबाय दासो आरो गोसथोनायनि गोदान माने लाभ स्ट'रि बाब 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 खम डेन्जार बेफोर जाथाया ना खोनाफेरि जाथाय बा फार्स्ट टाइम खोनाबायलै आं बेबायदि बा बिदिबालाय माथो एक्सचेन्ज खालामनो हासिगोन माथो जोंबो बर'नि माखासे आफादफोरानो बेबायदि सांग्रां जायाबा ना बिदिनो सानसेबाथ' खालामारसिगोनलै एबारावले एक्सचेन्ज जासिगोन बुस्थुफोरा जायजों लुगैयो बेजोंनो सोलाय सोल'सो जासिगोन फरेनार टाइप खम डेन्जार बा आदै मादै फोदैमोन नोंथांमोना माबोरै नुदों नैबे क्लिप्सफोरखौ खोनासंनानै आरो ससे दंबावो र' फुल रेकर्डखौबो होनो थांगासिनो आं नोंथांमोना खोनासंनो हागोन खिन्थु आं बोरायजों थाला जों डाइभर्सनि खोथा जाजोबखाबाय जोंहा सानैजों मिलायलायखाबाय दे अरजाला माथो खालामबावनो गुरै गुरै हौवाफोरनि हिनजावफोरा नैबायदि जायोलै मिथिबाय नोंथांमोन दा नुदों माबायदि जा सानैजों रायलायखाबायनो बाब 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 माने हौवाजों रायलायबाय आरोखि होमबाबो माने बे हौवाजों थाला क'क्राझाराव फैनानै माने थाफैफिनसिगोन नैबे गोदान हौवाजों माने बेथ' बाब डेन्जार आसरित खोथाना बियो सिगांनो हौवा मोनखाबाय माबा मोनखाबाय आरो दा माने गोदान माने बुरिनानै माने गांसो गोरलै नागिरदों मादै फैसालिया ओरैबायदि गरम माने हाब बाब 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 मा एसे डेन्जार बुस्थु नोंसोरलाय
हा माइसो डेन्जार बुस्थु नोंसोरो एखेसो बयनाबो बुस्थुआ एखेसो मिन्थिबाय मादै नोङो बेजों थांदों आरो बेजोंबो जेरै बेबायदिनो एखेसोमोन बुस्थुआ मिन्थिबाय बा डेन्जार मानिनो गोनां खिन्थु हौवा गुरैफोरनि हिनजावफोरा नै बेफोरबायदि आखल जायो जोंनि हिनजावफोरा बेबायदि जाथोंलाय खेला दामखावगोन खेला जोंनि हिनजावफोरा बेफोरबायदि जानांगौबा मिथिबाय ना आरो जोंनि हिनजावफोरा एक इंसि जोंनि एक कदमबो जोंनि सिगां आवगायनो हाया मिथिबाय बाप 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 आरो माबायदि खोनानानै बोरैबा दुखु मोनांदों आरोना खिन्थु डाइरेक्ट सिदा बुंखायो आं नों फान्थावल' बार नों फान्थावनि थाखायसो नों बेजों थांदों आदैया खामानि जालामोन खोमा इन्जिना नामा थ' नैबे कल रेकर्डआ जोंना एमजे ब्रादारजों जादों दे आं सिदा खोथा बुंखायो एमजे ब्रादारा जोंना डाइरेक्ट हाइकार्टके मादै फैसालिजों रायलायदों आरोना ओमफ्राय मादै फैसालिजों रायलायनानै दा नैबे कल रेकर्डखौ इउटुबाव होदों ओंखायनो आङो बे क्लिप्सखौ ससे लानाय जादों आरो कल रेकर्डखौबो नोंथांमोना ससे खोनासंनो हागोन नैबे क्लिप्सखौ आरोना खिन्थु दुखुबो नांथावना आरोना एसे साननो गोनां समयसा बाप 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 गावनि हौवाखौ गारनानै बेयो इउएस आव माने गोजान माने आउट कान्ट्रियाव माने थांफाबाय नैबे गावनि लभारजों थांसिगोन उन्दुहैसिगोन मादैया मालाय गरम गरम लागाव नोंनिनो जयखौ जोंना मारो नोंना नंगुमै उसि जोंना उसि साराबा मा डिसिसन लायो नैबे गावनि बिबोनांनि सायाव नैखौथ' जों मिथिला उनाव फैबा जोङो गोदान आपडेटखौ होनो नाजागोन स' गाइस नोंथांमोना नैबे रेकर्डखौ फुल्लि खोनासंनो हागोन आरोखि जोंना एमजे ब्रादारा दानख'नायखौ आं रेकर्डखौ ससे होना होनोसै नोंथांमोना खोनासंनो हागोन जायफोर खोनासङाखै आरो मोनाखै मोनस'नाखै नैबे फुल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन टटेलि थारमाने आं माबायाव दोनबाय आरोखि मा होनो बिदिखौ आं रायलायला होननानै रायलायला आं बेजों होननानै आङो सिरि सिरि जिं एपखौ मिथिगौना नोङो बेनि फनजोंबो रायलाया बे फन मुम्बाइनिफ्राय मोनसे कार्ड लानानै बिहरनानै रायलायदों ओमफ्राय रायलायदोंबाबो बेयो होनबायखि आंना बोराया नोंनि फनखौ सोरजों रायलायो रायलाया आं टेक खालामगोन जाहैबाय आरोखि नोंनि नंगुमै असियानो टेक खालामगोन बेखौ नों सोरजों रायलायगोन ओमफ्राय आंना बोराया जाम्बा आंखौ खिथानानै होग्रोखाबाय नालाय आंहा मोजां जाबाय आंहा बे फन नाम्बार हरनायाव आं जिबनावबो फन हरला दाना आंहा माजों रायलायो अनलाइन जिंजोंसो रायलायो मिथिबाय आङो नोंदाखौ थगायनानै दोननाय बायदि जाबाय आरोखि आं बेजों रायलायला बिफा आं बिदि होननानै आं जिं एपजोंसो रायलायो दाना रायलायनानै आं मा खालामबायना आङो गोसोखौ गाज्रि मोनो आं बोरायखौ थगायबाबो गोसोखौ गाज्रि मोनो आं बोरै गारनानै थांनो आं गाबलाबायहरो बे हौवानि सिगाङाव आंनि परिबारखौ आं गारनो हानाय नङा दां होननानै होमबालाय नोङो थादो होनबाय आरोखि होमबालाय थादो आंखौ मा जायो मा जाया जेबो दा खालामसै आं नोंखौबो जेबो खालामला होननानै बुंलायबाय आरो बेयो दाना आंहाबो दाना जालायबाय आं मालायखौ एथ' डिस्ट्रय खालामनानै एथ' पापि आंनि थाखाय बियो डिस्ट्रय जाजोब्बाय ओमफ्राय आं बोरै एथ' खुसि थानो नागिरखो मालाय बिदि माबा आंनि फेमिलिजों आंल' मारै खुसि थानो नागिरखो बिनि लाइफआनो डिस्ट्रय खालामना होजोब्बायबा आं बोरै सान्थि थानांगौ दे साननानै आंनाव मोनसे फैबाय आरो आंल' सान्थि थानानै बियो मा जागोन होननानै थारमाने आंनाव मोनसे बिदि बेरखांबाय आरो आंनाव रायलाय 1 मासनि गेजेराव ओमफ्राय आं बोरायजोंबो खुसि थायो आं इन्जय फेमिलिफोरजों इन्जय थायो आरो अब्लाबो खिथाया आङो बिदि रायलायो मायो होननानै ओमफ्राय आं मोनसे डिसिसन लाबाय बिसोरो नांगौबा न'आव मोजाङै मोजां थाथोंसै गथ' सानै फिसायाबो मोजां थाथोंसै आं मा जायो जाथोंसै होननानै आं नै लेटार लिरबाय आरो बे लेटारखौ नों नुबायना लेटारखौ आङो लिरनानै होबोबाय आङो 12 खान लेटार लिरै फिसाफोरनोबो लेटार लिरदों आं फिसाफोरनि लेटारखौ भाइरेल खालामाखैनो बिफानिखौल' खालामदों बिफाया बोरै भाइरेल जागोन मिथिला आं लेटार लिरनानै गारबोबाय बिफा आं बिदि इउ एस आव फैबाय होननानै बिदि आं बिदि खालामबाय आं नोंसोरखौ गारनानै फैबाय आं गारनानै फैनो गोसो गैयामोन नाथाय नों थांबाय इउ एस आव ओमफ्राय गारबाय आरो सोर नोङो आं थाङाखै इउ एस आव इण्डियाआव दं जों ओमफ्राय दाना बियो ओरैबायदि जाहैबाय दाना आंनि बोराया सानबायनो हाब बेजोंथ' रायलायामोन सोरजों थांखो सोर गोसोथोनाय दंबावो बेहालाय होननानै केस हैलाबायबायनो मिथिं केस बिदि
बेबा सोर लांगोन लिरनायखौ थारमाने नुस'नासैलायनो साननैनि गेजेराव सोर लेटारखौ नुलायबायनो बाल गोदाव सोरावनो ओमफ्राय उनाव नै बिदि जाबाय दा आङो बलिदान होनानै खारबोनाय जाबाय आङो मिथिबाय बलिदान होनानैसो दुखु थारमाने फिसाफोरखौ आंनि फिसाफ्रा गोसोखाङासै नोङो ओमफ्राय दा एफा मोजां गोसोखां फेमिलि जाखानानै गोसोखांनानै गाबनानै थैनो नागिरो आं दा बेनि थाखायनो क'क्राझाराव थांफिनगोनब्रा जों थाहैफिनगोन खिन्थु आं बोरायजों थाला जों डाइभर्सनि खोथा जाजोबखाबाय जोंहा सानैजों मिलायलायखाबाय दे अरजाला माथो खालामबावनो होनना बुंदों नैबे जोंनि फट'नि माबा सेंग्राया बेनो बबे फट' सेंग्राया बे फट' होदेरफाबाय थानाय मानसिफ्रा आं दहाय नोंनो हरनाया बेनो सेंग्राया माथो बेलाय जारबारिनिसोनो हो जारबारिनिसोबालाय क'क्राझारनि सोर जाहार बारि जानांगौ बेखौनो जारबारिनिसो होनलाबाय थादों नायनानै मानसिफ्रा है गोदाव सोराव बर'खौनो रोङा मा जाहार बारिनि जालाबायनांगौ ए गोदाव सोराव बर' भाषाखौनो रोङा नै लरग'बो नायगासिनो दं आंनि रायलायनायखौ मा जाहार बारिनि जानांगौ जाखो गोदाव आतसा सोरावलाय बर' रोङोबाथ' नोङो बे मा जागौमोन ना गोदाव सोरावनो मानो मानसिफ्रा बिदि गोदाव सोराव फानलाबायनांगौ बिदि जाखो मा जाहार बुंलाबायसो दं बारि जारबारिनिसो सिनायखायो बेखौ होननानै गोदाव सोरावल' जाहार बारिनि जालाबायनांगौ जाखो ओमफ्राय दाना बेनो माबा जाबाय आरो दा मा होनो बेखौ आं फैनाय जाबाय ओमफ्राय फैनानै एफा मोजां जोङो फेमिलिखौ दंस' खालामनानै लानाय जाबाय नों एफा मोजांमोन दा बेनो आंनि बिखायानो गावफ्लेजोबनानै दङ आं थांफिननोबो गोसो जायो मोनथिबाय बेहालाय आरो थांफिननोबो गोसो बेबो जायो जाम्बा स्टाइल बे बुजिनांगौना सिस खालामदोंबाबो गावनि बिमायासो खालामदों बेखौलाय फिसाबा अनफिनखागोन आरो मोजां मानसि मोजां सिख्लाखौनो मोनगौमोन बेयो मोनोब्रा मोनो दामानि रावखौबो लाला बियो जायखौ रियेल लाभ खालामदों आंसो लायो बेना बिदिसो बेहा आंखौसो मोजां मोनथारलायबाय बिदि आरो आंनो रावखौबो नाङा बिदि जाहैबाय ओमफ्राय दा बेना आंखौ मोजां मोननानै आंना क'क्राझारावनो थाफैनाय प्लानिंमोन आरो बियो बिजनेस खालामफैनायमोन बिदिसो बेना प्लानिंआ आंखौ मोजां मोननानै आं क'क्राझारावनो थाफैनाय बे इउ एस आव थाहैनाय नङामोन क'क्राझाराव थाफैनायनिसो प्लानिं लाखाजोबबायमोन आरो बेलेग मोजां दा हिनजावखौ ओमफ्राय नै गोसोथोबानो जायो नोंखौसो बरबाद खालामनाय जाबाय न'खरखौ आंखौसो आं दाखौनो रायो आङो न'खरा नोंना दोनैफिन फिसाफ्रा ओरै दुखु होनना बुङो मोनगोन ना ओमफ्राय दोनहैफिनसै होनना बुङो ओमफ्राय इसिबां दोनहैफिननानै आं नोङो थानो हायो इसोरखौ बरबाद जाखानानै आं थाङो